Halo guys, nोंथांमोन नै जोंहा माने बेसर बारियाव आसोल जों सेल्फि लानो फैदों नै लास्ट बोसोरनि सेल्फि लानो फैदों ना बेसर बारियाव सेल्फि लानो जाहैदों जों हिन्जावफ्रा मा मोजां मोनोथाय खालि बेसर बिबाराव सेल्फि लानो दाख्लैनिफ्राय बुंबाय थानाय आरोखि ना बिबारासो नै जामब्रायलांबाय ओमफ्राय दिनै खेबनायथारसै आङो माबायदि फट' लागोन होनबा दाइसे मिथिगोन ना सानब्रै सानबासो जाबाय बुंबाय थानाया थ' बेसर बिबाराव सेल्फि लाहैनो जोंनाया हालामोन आङो दिनै ओमफ्राय खेबथानसै आरोना अनबाय आङो रानिखौ एक्ट्रेस बादि नुदोंथ' वाव माबेबा फिल्मनि एक्ट्रेस बादि नुथारदों अबसे आंबो लागोन रेडि जानानै फैखादों नै फट' लानो होननानै आंहाबो लानांगोन ना नोंल' लानानै जाया बेसर बिबारा जोंनि आरोना बरिया मोजां बिबार बारखादों ओरै सान मोदानो बांद्राय मोजां नङा माबा मोनसे बुंहरब्रा दे बुंहरलाय माबा मोनसे बोसोर गोदान माबा बोसोर 2025 बा जोबनायनि दा मोनानि 12थायाव जोबगोन ना माबा मोनसे बुंहरदो बुङा ब्लगार नङा ब्लगार जानांगौरा एसे डलार खामायनांगौ बिदिबालाय बोर जागोनलै फट'खौ लानोबालाय बेयाव लानोसै नामा बिथिं पिकनिक जागासिनो दं नै दामनाय बिराद मोसानोसो लुबैखाबाय र' होमबा फट' लाग्रोनि